Guys, good morning. Sonjib office vlog नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय थालायबाय दिनै जोंहा फेमिलियैनो ना सारहैनो नागिरदों नै लाखाबाय खदालबो बाजै जोंहा फेमिलियैनो आरामनो हाखर खरसे दं बेहाय सारहैनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थानो नाखौ बेसे मोजां मोनो नैबे जाहैबाय सासे फाग्ला फाथक माने लुगैनाय गोनां माने थाइगिर फिथाइल' जाबाय थायो आरो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ ना मा होनो मादै नायलांबाय थाबानो जाबाय गाइस एसे ना सारनो आं बाल्थिं लाबाय गासिबो जोंना फेमिलिया थांग्रोबाय गाइस मा लुगैनाय गोनाङा रायख' जागासिनो बेखौ बिदि जायोनो माबायदि जायो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो थांसै जों नै सासेया दाख्लै मिथिंनिफ्राय नुवाखै जानो हागौ बेखौ एबार नुसिगोनलाय मिथिंनिफ्रायनो देखायाखै थांबाय थांसै जों थाब फै आं थांनोसै ना हाखरखौ नायनोसै आरो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो जों सफैबाय ना हमनोसै जोंहा बाजैया लाजिनानै थाखोमाबाय थायो हाखरा बेनो नोंथांमोना नायलांबाय थादो हमनोसै नायानो दंना गैयाथाय सारनो नागिरबाय बे सिखा फिसाजों दाननो हायो नामा थारायखौ हाखरा बेनो नायानो दंना गैयाथाय नोंथांमोना दाउ होनायाव आंनि सेन्देल गोमानाया नैबेहायनोमोन जायगाया हेलौ लोगोफोर दाख्लै दाउ होनायाव सेन्देल गोमानानै मोनबाय फाइनेलि अबस्था गैला सेन्देला गरसे गोमानाया नोंथांमोना दाख्लै दाउ होनाय भिडिअखौ नुवाखैबा नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव होगोन आं लिंकखौ नैबेनो सेन्देला अबस्था गैला खये खथे जाला जोब्बाय बैयानो गोमादोंमोन दा इसान ना सारनायाव हाखराव गोदोना दंमोन मोनबाय नोंथांमोना दाउ होनायखौ भिडिअखौ नुवाखैबा नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो सारगासिनो नै मादैमोना गुसिया जोंना नायलांबाय था गाइस लोगोफोर हाग्रा बोजेनबाय हाग्रा मादैया मिनिहरदों आंखौ भिडिअ बानायनायखौ नुफेराखै गाइस बिसोर आंनि दिनै नायथोंसै आंनि भिडिअ बानायनायखौ खाथियानो नायाबा दंना गैया मादै खनसे हाय होन मादै खनसे हाय होनहर गजब बेइज्जती है होनलाय बवालै दुगाथार मालाय बिराद देन्जार आखाइ एबस्रुलायनानै बिराद दुगालायबाव मालाय नाया दंखोमालै थफायसो गारदों A few moments later. ना सिंगि गिदिर गिदिरथार सोरनो खिथाहरखो नोंलाय भिडिअखौल' देखायदों आङो सिख्लाफोरनो नै माथो ना सिंगि गोजा सिंगि गोजा गासिबो गाबलायलायदों केके होनदों ना गोरि मानै दोनदोंमोन आं बेयावनो मानो ना दं इयाव र' नङा दैया माबायोना
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय।